लोगोफोर ओरै नायना लादो सरलपारानि भिउखौहाय ओमफ्राय ओरै नायदो आरोखि ना माने अन्थाइजोब फुरा अन्थाइ आरोखि ना बैग्रिबारि एकदमबारे हेलो लोगोफोर नोंथांमोनखौबो आंनि सिदार मोसारि इउटुब चेनेलाव बरायना थालायबाय स' लोगोफोर दिनैहाय माने जोङो सरलपारा फारसे थांनो नागिरदों आरोखि दा लोगोफोर ओमफ्राय सरलपारासिम राइड खालामसै लोगोफोर ओमफ्राय जों दा क'क्राझार टाउननिफ्राय राइडखौ सुरु खालामबाय आरोखि ना लोगोफोर माने क'क्राझार टाउननिफ्राय थांसै आरोखि ना स' लोगोफोर बिराद गोथाव मोनो आं ब्लग बानाया लोगोफोर स' लोगोफोर दिनै सरलपारा थांसै आरोखि ना स' लोगोफोर केमेरानि एंगेलखौ बोरै नुदों प्लिज कमेन्ट खालामना खिन्थाहर आरोखि ना माने टेस्टबो खालामासै आं लोगोफोर ओमफ्राय दा आङो थाव दिफुआव हाबग्रोसै आरोखि ना एसे थाव सोना लागोसै लोगोफोर स' लोगोफोर थाव सोग्रोसै आङो माने के लोगोफोर जों माने गौरां पार्क मोनबाय लोगोफोर गौरां पार्क ओरैनो लादो नै लोगोफोर गौरां पार्कखौहाय माने गौरां पार्क मोनफैबाय जों लोगोफोर माने लासै लासै थांबाय थानोसै जों लोगोफोर माने आंनि उनावहाय लोगोफोर दं आरोखि ना माने बिसोरो नुजानो बादोंनो लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय था होमबा दिनैनि भिडिअखौ स' लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आरोखि ना आङो लोगोफोर ब्लग बानाया स' लोगोफोर दिनै सरलपारा फारसे थांगोन आरोखि ना दिनै सरलपारा स' लोगोफोर नायलांबाय थादों होमबा दिनै भिडिअखौ मोरै जागोन बोरै मागोन स' लोगोफोर डाइरेक्ट ब्लग बानायबाय आरोखि ना आं दिनै स' लोगोफोर दिनै माने सरलपारा थांगोन आरोखि ना जोङो नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जों माहाय थांनो नागिरदों लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय था होमबा हाग्रा हाबजेननाय गेट मोनबाय आरोखि ना हाग्रा हाबजेननाय फार्स्ट गेटआ बेनो आरोखि ना हाग्रा हाबजेननाया लोगोफोर बयसासो खोनागोन ना खोनायाखै स' लोगोफोर नायलांबाय था होमबा स' लोगोफोर दासो गेट मोनजेनो आरोखि ना माने दिनैनि भिडिअखौ फुरा फुल नायजोब आरोखि ना माने सरलपारा फार्स्ट टाइम आरोखि ना लोगोफोर नायदो नै लोगोफोरा सिगाङाव दंजोबो स' लोगोफोर नायलांबाय था होमबा भिडिअखौ स' लोगोफोर माने जोंबो दसे थादोंमोन माने गेजेर खन्द' मोनबायनो लोगोफोर सरलपारा गेजेर मोनबाय आरोखि दा बिराद हाग्रा लोगोफोर मेंबायबो नै आखाइया सानानै गोजा गोजा जाजोब्बाय आरोखि ना नै बिराद आखाइया गोजा गोजा जाजोब्बाय नै लोगोफोर भिडिअ नुगोना नुवाखै नै ला नै लोगोफोर बिराद हाद्रि आरोखि ना एकदमबारे अफर'डिं जोब आरोखि ना लोगोफोर लामाया अफर'ड जोब आरोखि ना मोनथिथाराखैमोन आं लोगोफोर सरलपारानि लामाखौ बिदि होननानै आं लायनो समान एकदमबारे क'क्राझार टाउननि बायदि सिदा सानदोंमोन आरोखि ना लामाया नायबाय दाना अफर'डिं जोब आरोखि ना नै हाथिबा फैदोंमोनदां अफर'डिं जोब आरोखि ना नै लोगोफोर लामाया नुदों जानो हागौ लोगोफोर भिडिअआवहाय माने केमेरायाव आरोखि ना मेंबाय लोगोफोर बिराद मेंबाय आरोखि ना आखाइ थाखाइ गोजा जाजोब्बाय आरोखि ना आरो आंना आरोखि ना होननाया बांसिन थायो आरोखि ना लोगोफोर बिराद मानसि थांगासिनो दं जोंनि उन बिराद मानसि दं आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय आं सिगांगोर दं आरोखि ना लोगोफोरनि सिगांगोर स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था होनबा सरलपारानि लामा लोगोफोर अफर'डिं जोब फुरा अफर'डिं आरोखि ना सालायनो हानो नागिराखै आरोखि ना एकदमबारे बोरैबाथार स' लोगोफोर नायलांबाय था होमबा भिडिअखौहाय स्किप दा खालाम आरोखि ना मोजांबाबो गाज्रिबाबो नायलांबाय था लोगोफोर स' लोगोफोर नोंसिनि थाखायनो गोदान भिडिअ लाना फैबाय आरोखि ना आङो लोगोफोर गोजानावबो थांनाय जाया नालाय खाथिनि भिउखौलाय मा देखायबाय थानो नङा होमबा लोगोफोर खाथिनि गार्डेनफोरखौबो एसे बिदिनो सम सम गोजान गोजानबो राइड खालामनांगौ लोगोफोर सिकनाझारनि मन्दिर मोनबाय लोगोफोर नायना लादो नै माने दासो मोनफैदों माने हाग्राखौ दासो बारदों आरोखि ना ओमफ्राय जोंहा दाबो मोनहैयाखै स' लोगोफोर नायलांबाय थादों होमबा सिकनाझार मन्दिर मोनबाय आरोखि ना बेनो आरोखि ना लोगोफोर सिकनाझार मन्दिरा स' फाइनालि लोगोफोर सरलपारा मोनसै आरोखि ना बारा गोजान गैला सरलपाराया ओमफ्राय दा लोगोफोरा एसे आवगायबाय आरोखि ना ओमफ्राय माने सासे लोगोआहाय उन जाबोबाय बेखौ नेदोंमोन जोङो दाबो सफैया अबे खन्द'आव थाबोखो लोगोफोर नायजायाबो मायाबो जों दा आवगायग्रोसै ओमफ्राय ओरैजाय बिराद माबा दं आरोखि ना लोगोफोर बर'फोर दं आरोखि ना ओमफ्राय दा गेट मोनबाय जों लोगोफोर गेट मोनबाय जों लोगोफोर गेट मोनबाय स' लोगोफोर
सरलपारा मोनबाय नै सरलपारा लायो सानैनिखौ लायो आदामोन लायोथ' फाइन लायो सानैनिखौ लायो औ लायो लोगोफोर सरलपारा मोनबाय जों नायदो आरोखि ना सरलपारा माने फाइनालि लोगोफोर सरलपारा मोनबाय आरोखि ना मा बुंनो आरो ओमफ्राय ओरै सिगांथिं दंहैजोबो आंनि पार्टनारफ्रा ओरै सोनासो मारिगोन ना मारियाखै ओमफ्राय माबा लोगोफोर गारि गंसेबाबो माबाबाबो जायखिया 100 थाखा लायो आरोखि ना ओमफ्राय कारफोरनिखौ मिथिया आरोखि आङो बाइकफोरनिखौ 100 थाखा लायो ओमफ्राय लोगोफोर 100 लायो आरोखि ना 100 बेनोसै लोगोफोर सरलपारा मोनबाय आरोखि ना नायना लादो नै ओरै भिउफोरखौ बिराद हेभि नुयो आरोखि ना लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर सरलपारा आङो ओमफ्राय सिगां आवगायावहाय लोगोफोर दंहैजोबो आरोखि ना आंना फुरा धुलालै आवगाय दंजोबो आंनि लोगोफ्रा लोगोफोर नायदो नै ओरैजाय वेलकाम टु सरलपारा लोगोफोर टिकेटासो गनो नागिरदों माथोलाय लोगोफोर सरलपारा मोनबाय आरोखि ना लोगोफोर नायना लादो नै ओरैजायनि भिउफोरखौ आरोखि ना माने भिउफोरखौ नायना लादो लोगोफोर नायदो नै सरलपारानि भिउखौहाय ओरै फुरा एकदमबारे रेस्टुरेन्ट दं आरोखि ना बिराद पिकनिक जाफैदों माथोलाय लोगोफोर फाइनालि लोगोफोर सरलपारा मोनबाय जों सरलपारा ओमफ्राय दा ओरैजाय नायना लादो नै फुरा ओरैजाय पिकनिक जागासिनो दं आरोखि ना ओरैथिंजाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय नायना लादो नै हाजोआ बिराद अन्थाइबारिसो आरोखि ना लोगोफोर आं सानदों मा एकदमबारे दैबारि एकदमबारे सेर ओमफ्राय फुरा अन्थाइजोबसै आरोखि ना लोगोफोर बिराद बारबो बारदों माथोलाय लांदां ना जायगाया बिराद गुवार लोगोफोर पिकनिक जानो बिराद मोजां आरोखि ना ओमफ्राय लोगोफ्रा बैयाव माखासे जिरायना थाबाय आरोखि ना लोगोफोर बे केमेरानि देखायसै आं लोगोफोर ओरै नायना लादो सरलपारानि भिउखौहाय ओमफ्राय ओरै नायदो आरोखि ना माने अन्थाइजोब फुरा अन्थाइ आरोखि ना बैग्रिबारि एकदमबारे रानस्राव जायगा आरोखि ना दै बारा मोनलाबायनो नागिरा ओमफ्राय अब्लाबो ओरैजाय बोहैनायसोमोन आरोखि ना बेफ्राव दै मोनलाबाया आरोखि ना लोगोफोर नायना लादो नै लोगोफोर हाजोखौहाय बिराद दासो फैगासिनो दं आरोखि ना लोगोफोर नायदो नै लोगोफोर अन्थाइबारि आरोखि ना ओमफ्राय जोंनि लोगोफ्रा बैयाव दं दा नैबेयाव बेहाय दं आरोखि ना ओमफ्राय जों दा थांसै ओरैजाय जायगायाव दसे जिरायसै आरोखि ना थांथ'वा माने लोगोफोर दसे बेरला बेरलि थांसै आरोखि ना ओमफ्राय ओरै गोगोम मानसिफोर दं पिकनिक जाफैनाय लोगोफोर ओरै नायदो नै भिउखौहाय बार बारनायखाय मोजां खोनायाखै जानो हागौ लोगोफोर ओरै नायदो नै फाइनालि लोगोफोर माने जों सरलपारानिफ्राय थांसै आरोखि ना ओमफ्राय जों दा गारि सालायनायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफ्रा ओरै सिगां आवगायग्रोबाय ओमफ्राय दा नै आं गारिखौ सालायसै लोगोफोर ओमफ्राय जों दा सरलपारानिफ्राय थांसै आरोखि ना लोगोफोर नायना लादो नै ओरै जोबनायनि भिडिअखौ माने थांसै आरोखि ना जों लोगोफोर गोगोम पिकनिक जानो फैयो आरोखि ना लोगोफोर सरलपारायावहाय नायदो नै लोगोफोर ओरैजाय लोगोफोर थांबाय थानोसै आंबा नेक्स्ट डे गासिनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर माने मैयाहाय आङो लामा भिडिअ बानायबोनो हायाखै आरोखि ना ओमफ्राय जोङो मोनाबोदोंमोन आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय आंना मबाइला चार्ज गैलामोन सरलपारायाव थांनाया ओमफ्राय आङो बिदिनो लामा भिडिअ बानायफैयाखै आरोखि ना चार्ज गैयैखाय लोगोफोर ओमफ्राय आं मबाइलखौबो गंनै लांफानाय जायाखैमोन ओमफ्राय आं दा न'आव दं आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय सरलपारानिफ्राय मैयानो सफैदों ओमफ्राय आं मैयाहाय भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदोलाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय चेनेलाव गोदान हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना गालांदो ओमफ्राय लाइक होदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा ओमफ्राय कमेन्ट बक्सआव बोरै नांदों भिडिअखौ प्लिज कमेन्ट खालामदो आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय गोदान भिडिअ फैगौ लोगोफोर आङो माबा गार्डेन गोदानावहाय थांगोन आरोखि ना माने ओरै दिप्लायथिंजाय गार्डेन गोदान खुलिनो ओमफ्राय बेयावनो थांगोन आरोखि ना आं लोगोफोर साननै सानथामनि उनावनो लोगोफोर बेखौ नायना बोरै मोनखो प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरोखि ना भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर बाय बाय